लोगोफोर गोजोन फुंबिलि गासैनिसिमबो बे भिडिअआ एक्चुअली मैया बेलासियावनो ओंखारनांगौमोन आं मैया माखासे उसुबिदानि थाखाय आरो देहाबो थिग नङिनि थाखाय आङो भिडिअखौ मैया बरननो हानाय जायाखै जाय हक बे भिडिअआ दिनै स्पेशल रासिन जाहैगोन अदालगुरिनि मनालिसा दैमारिनि बारैसो जागोन बिथाङा आंनिख्रुइ बैसोआवबो देरसिन आरो गोरों होननानै जों खोनादों आरो बबेबा स्कुलनि टिचारबो होननानै खोनानोबो मोनदों आरो स्कुलाव टिचार मावगौ आं बेखौ मिथिगौ बिथाङा बुंदों मैया ndfbनि बारै माखासे बाथ्राखौ बिनि सायावसो आं बुंनो लुबैदों बिथांमोना आब' मनालिसाया बुंदों जे धैर्य हमनांगौ धैर्य ना धैर्य महागुन होननाय मोनसे बाथ्रा दं ndfbनि सोद्रोमा एक्स ndfbनि सोद्रोमाफोर लास्ट ट्रेनिं मोननाय उन्दै गथ' जोंनि सेंग्राफोर प्लास आरो बयनिख्रुइबो सेनियरसिन बिसिम जोंनि एक्स ndfbफोरा धैर्य हमै हमै खुदै मन' मन'यै जों दासिमबो दं आरो जों नेथाबनानैबो दङ खिन्थु दिनैसिमबो बोसोरथाम जाबाय आब' मनालिसा नोङो मैया फेसबुकआव मोननैसो पस्ट होदों बा मोननैसो फेसबुक पेजआव हगारदों आं नायदों नोंनि जाखिनि बुंनाय बाथ्रा बै बाथ्राफोरखौ आं हजम खालामनो हायाखै आब' मनालिसाया बुंदों धैर्य नांगौ धैर्य मानो अधैर्य नोंसोरलाय बेखिनि बाथ्राखौ बुंदों मानो धैर्य गैया जों दिनै धैर्य थानानै आब' मनालिसा जों बिराद धैर्य थानानै जों दिनैसिमबो जोंनि एक्स ndfbनि जेसेबां रिहेबिलिटेसनफोर मोननांगौ जाखिनि अनसुंथाइ मोननांगौ बेखौ दिनैसिमबो मोनजोबनो हायाखै आरो मानो जाखिनिथ' मोनबाय जोंनो होनो हायाखै अनसुंथाइनि बेलायाव रिहेबिलिटेसननि बेलायाव दासिमबो मोनजोबाखै आब' बोसोरथाम जाबाय मानो होजोबनो हायाखै दिनैनि बे खुंथायाव थानाय दिनैनि बे पावाराव थानाय बिथां प्रमद बर'आ मा होननानै बुंनानै एक्स ndfbफोरखौ मा बुङामोन गैया बेफोरो नों आब'आ जिखिनि बाथ्रा बुंनाय बेखौ मोनसेबो मावफुंना होनो हाया मोनसेबो मावफुंना होनो हायाखै आद्रा मावजोबनानै दङ जाय हक बाथ्राया आब'आ बुंदों मैया धैर्यनि बाथ्रा धैर्यखौ जों बोसोरथाम खुदै मन'नानै दं धैर्यनि सिमा मोनसे दङ बै सिमाखौ बारोब्ला मानसिया रावबो गियानि गुनि बर'नि गेजेराव श्रेष्ठ साबसिन हामसिन लिडार डायनामिक लिडार बुजायब्लाबो हमथानो हानाय नङा मोनथिबाय नोंसोरनि थाखाय प्रमद बर'आ डायनामिक लिडार जानो हागौ बर'नि गेजेराव सोर डायनामिक होननानै बुङोबा एक नाम्बाराव प्रमद बर' आरो बर'नि गेजेराव थगायग्रासिन जाथिखौ फानग्रा होननानै बुङोबा एक नाम्बाराव ओंखारगोन प्रमद बर' आब' मनालिसा नोंनि गोसोआव माबा मोनसे खें बिजि सुनायफोर बायदि सुफिननो हागौ आं सासे उन्दै जुनियर गथ'जों आं बेफोरबायदि बुंजानो बियो सोर बे खोथाया आब'नाव सोंथि जानो हागौ नाथाय आब' नोंबो हजम खालामनो हानाय जानांगोन जोंनि बुंनाय बाथ्राखौ आब'आ मोनथिया जानो हागौ एक्स ndfbनि बारै डक्टर अनजालिनाव डाइरेक्ट सोंहै डक्टर अनजालि दैमारिनाव सोंहै ndfbआ मा प्रब्लेम जानानै दं आरो नोंसोरनि जायगायाव अदालगुरियाव दुनियानि लिडार गिदिर गिदिरफ्रानो दंजोबो डक्टर धीरेन बर'नावबो सोंहैथां आरो गबिन्द बसुमतारीनावबो सोंनानै नाय अब्लाना रासिन बुजिगोन नोङो गबिन्द बसुमतारीयालाय माथो बिलाय जेबो मोनथिया बियो ndfbनि बारै गावनि बेक्ति गावनि सार्थ गावनि न'खर डेभेलप जानाय बेखौल' लुबैयो आब'नाव आं क्षमा बिदों आं बेखिनि बाथ्राखौ बुंनो नाङामोन आं नोंनि गोबां जुनियर मानसि बैसोआव बिराद जुनियर मानसि आङो दिनै नोंसोरनिफ्राय आं सोलोंनांगौमोन आब' मनालिसामोननिफ्राय जायखिजाया आब' मनालिसाया मोनसे बुंबावदों पेरामिलिटारिनि बाथ्रा पेरामिलिटारियाव दिनैहाय मानो होनो हायाखै पेरामिलिटारिनि खोथाया जोगार ndfbआव बैसो गैला मा सेन्ट्रेल साख्रिखौनो रेलवे साख्रिनो माबा माबि रेलवेनो माबा बायदिसिना गोदाव सोराव बुंदों होनो हाया प्रमद बर'आ थैनोबो होनो हाया बिखौ प्रमद बर'आ दिनैहाय जोंनि जेसेबां साख्रि फैनायमोन जोंनि नङा आंनिख्रुइ जुनियर सेंग्राफोर दङ बिथांमोननि साख्रि फैनायखौ नोंनि बे खुंथायाव थानाय प्रमद बर'आ थोबसेबो जेबो खालामनो हाया बेखौ मिथिबाय दांनो हाया हिलायनो हाया साख्रिखौनो
होनो हाया बियो क्षमता गैया बिनि खोथाखौ प्रमद बर'नि खोथाखौ बाद दोनथ' दिनै फेरेंगा बायदिया केम्पेइनाव मा बुङा केम्पेइनाव बियो जायफ्रा एनडिएफबिनि नामाव थैनाय बिसोरनि न'खराव मोनफा मोनफा साख्रि होगोन होननानै बुंदों बोरो प्रमद बर' बोरो फेरेंगा बोरो आब' मनालिसा नोंनो आं दाबो एग्जाम्पलाव होनानै होबावदोंसो बिखौ नों जुदि खोन्थानो हायोबा आब' मनालिसा एक्स एनडिएफबि फोरनि साख्रिखौ जुदि नैबे मानसिनो होबाय होननानै नों जुदि खोन्थानो हायोबा आब' नोंनि आथिं हमना खुलुमगोन आं नोंखौ मोनथिबाय आब'खौ खुलुमगोन आं सिदा सिदि बाथ्रा आब' मनालिसा दैमारि नोंखौ आथिं हमना खुलुमगोन आं फेरेंगा दैमारि फेरेंगाया गलाम एक नाम्बार गलाम बियो माखौ लानानै दुगा खालामदों उन सिगां एनडिएफबिनि नाम्बार फ्लेग बेफोरखौ लानानै बियो एम जादों दिनै मा खालामदों बियो दिनै जोंफोर फेरेंगाखौ बुंगोन दिनै बुंबानो जोंखौ बायदिसिना लेथ्रा लेथ्रा सोदोब बाहायगोन इएमनि गियान इएमनि आखल बेफोरबायदि नामा मानो होनो हायाखै दिनै साख्रिनि खोथाखौलाय आब' मनालिसाया सों फेरेंगानाव नों दिनैहाय आंनिख्रुइबो बिराद गोरों मानसि फेरेंगामोनजों नोंहा डाइरेक्ट कन्टेक्ट जायो ओंखायनो आब' मनालिसाया आं सानो आब' मनालिसाया फेरेंगा बिथांनावहाय इएम रनजित बसुमतारिनाव सोंगोन होननानै आसा खालामदों फेरेंगा रनजित बसुमतारि बायदि गाद्दारि हारि फानग्रा जाथिखौ फानग्रा बर'नि थै गैयै लिडार बेफोरो बर'खौ जुदि सिन्था खालामोमोनबा बर'खौ जुदि सानोमोनबा दिनैहाय एनडिएफबिनि मार्टियास टम लुनायनि जेनेरेल लुनायनि हा एलटमेन्टखौ बियो दासिमबो मानो होनो हाया मानो होनो हाया बियो आब' मनालिसाया सान आब' मनालिसा नोंखौ आं खमा बियो नोंनावहाय मानो खमा बिदों दिनै फेरेंगामोन बायदिया होनो हायाखै जेनेरेल भाबै दिनै एनडिएफबिनि मार्टियास टम लुनो बोसोराव जों खनसेल' बिबार बावनो थाखाय जोंल' नङा जायफ्रा दिनै न'खराव बिदा फंबाय गावनि फिसाज्लाफोर बा गावनि बिबथैफोर सोरबा न'खरनि मानसिफोर थैनायनि नामाव बिबार बावनो थाखाय जोंनि फिसा फिसौनिबो आं फिसौफ्राबो मोनथिलांनांगोन दिनै इउपिपिएल सरकार प्रमद बर' सरकारा मा खालामदों एनडिएफबिनि फुरा जारिमिनखौनो गादबना दोननानै फोजोबजोबनो नागिरदों एनडिएफबिनि हिस्टरिखौनो फोजोबना दोननो नागिरदों सोर फोजोबनो नागिरदों प्रमद बर' आरो गबिन्द बसुमतारि एनडिएफबिनि जारिमिन फोजोबना दोननो नागिरग्रा एनडिएफबिनि हिस्टरिखौ फोजोबना दोननो नागिरदों सोर खालामनो नागिरदों दिनैनि बे खुंथायाव थाग्राफोर मानो एलटमेन्ट होनो हाया हा आधा बिघा 10 बिघाखौनो 100 बिघानि हाखौनो मानो एलटमेन्ट होनो हाया एनडिएफबिनि जिहेतु मार्टियास टम लुनो नागिरनाय मानो होनो हाया बेखौलाय एलटमेन्टखौलाय दासिमबो होनो हायाखै सोर होनो हायाखै दिनैनि बे खुंथायाव थाग्राफोर लिडारनो बेफोर सोर एनडिएफबिनि जायफोर मुंख्लं जानाय जायफोर दिनै गावथार जानाय जाय आइजोआ दिनै रेप खालामजानानै बुथार जादों आब'आ मोनथियाखै जानो हागौ गसाइगाव दुमबाजार साइडजों बेसेबां बुख्रुब जादों दिनैहाय उदालगुरियावबो नाय हाजो सेराव बेसेबां बुख्रुब जादों आनखि गबिन्द बसुमतारिनि गामियावबो बुख्रुब जानाय मानसि दं दिनै बेफोरनि बिखायाव गानानै दिनै खुदै गारलाबाय थादों जाय दिनै गोथां मुंख्लं एनडिएफबिनि जायफोर मुंख्लं जानाय बेफोरखौ बिखायाव गायै गायै खुदै गादों सोर गादों बे फेरेंगाजों गबिन्द बसुमतारि आरो प्रमद बर' बिसोरनो खुदै गारगासिनो दङ दिनै आनखि आबसुनि जायफोर मुंख्लं जालांनाय बेफोरखौबो प्रमद बर'आ दिनै इनसाल्ट खालामगासिनो दं नासयगासिनो दं बियो दिनै बिनि एबसुनि प्रेसिडेन्टमोन बै समाव प्रमद बर'खौ आब' मनालिसाया डाइनामिक लिडार बायदि होनो साजायदों नाथाय प्रमद बर'आ डाइनामिक नङा आंनि नोजोराव बर' जाथिनि नोजोराव डाइनामिक लिडार नङा थान्दा मेलेमजों सावरायग्रानो थान्दा मेलेम बिफोरो मा मावखो बियो मा डेभेलप खालामखो एनडिएफबिखौ माबे बिथिङाव साख्रिनि खोथा बुंदों केसनि खोथा बुंबावदों आब'आ उइथड्र हाइनेस नन हाइनेस केसनि खोथा जों मान्थलि केस गानाङो आब' मनालिसा दैमारि खमा बियो नोंनि सिगाङाव बिदि गोरा खोथा बुंनो नाङामोन समायामोन थेवबो एनडिएफबिनि बाथ्रा बुंनायावहाय आं मैयानो थानो हायियाव 10तासो भिडिअ दानदों आं नोंनि एगेन्स्टआव खोथा बुंबाय थानाया बे जाया मानसिया रागा धर्जनिबो सिमा थायो आब' जोंफोरो अन्थावमोन बायदिया बुख्रुब जादों मेघालयआव 24 आवार्स बिनियाव केसा थाबाय थायो
एनी टाइम जिखुनु समावनो बोखांगोन बेखौ मा खालामगोन आब' नोंसोरो आब' मनालिसाया मोनथिगौना मोनथिया केसनि बारै अनलि थिउरिल' मोनबा जाया आब' अनलि थिउरिखौ लानानै थिफुदलायै बुंबाय थाबा जानाय नङा आब' कर्टआव खनसे हाबनानै नाय कर्टआव खनसे हाबनानै नाय हाजार हाजार गिदिर गिदिर साख्रि मावग्राफोराबो 1 घन्टाब्लाबो जिरायना थाहैनो गोनां जायो बारग' बिपिएफनि बारग' माबा चिफ हाग्रामा महिलारि बिथाङाबो क'क्राझाराव जेब्ला प्रमद बर'आ डिसबेन्ड आबसुनिफ्राय ओंखारो आबसुनि खुन्थिया हमनानै गाबदोंमोन अब्लानि समाव हाग्रामाया माबा मोनसे बाथ्रा बुंदोंमोन बिनि एगेन्स्टआव प्रमद बर' डाइनामिक लिडारा हाग्रामाखौ केस होनानै दोनदोंमोन केस होनानै दोननानै खालि हाग्रामा महिलारि चिफ ना बिथाङाबो कर्टआव 1 घन्टा जिरायना थाहैनांदोंनो होनबा नों आब' नोंसोरबो बिफोरखौ एसे थाल खालाम आरो नोजोर हो अन्तत बिसोरनो जुदि 1 घन्टा थादोंबा जोंलाय आरो नाबालक बाथा बुथा मानसिसो जोंफोरखौलाय सानफा गाहाम फजना दोननोबो हागौ होनबा जोंफोर बेफोरबायदि टर्चार मोनदों जोंफोर बेफोरबायदि टर्चार मोनदों आब'आ मोनाखै बिदिखौ टर्चाराखौ जोंनि अनगायै गुबुन हाइनेस केसखौ माला फोजोबगोन जों जानो सुखुवा थानो हाया केसफोरखौ गोसोखाङोब्ला जों थानो हाया सोरबाया दिनै थानो हागौ जों थानो हाया मालाबाबो थानो हाया गथ' गथायफोरखौ जों खाथियाव लानानै ओंखाम खबसे मोजां जानो सानो खिन्थु हाया संख्रिजोंब्लाबो जों जानो सानो जों हाया मानो हाया केसनि थाखायनो जों दासिमबो जानो हाया अन्थावा दिनैसिमबो न'आव मोजां सुख सान्ति फिसाद्ला दिनै 10-15 बोसोर जानाय गथ' दं दिनै बिसोरजोंनो बिसि फिसाय सानैजों ज'नो रुमुसे ओंखाम मोजां जाद्लायनो हायाखै दिनैसिमबो खबसे नों आब'आ बेफोरखौ सानफेरदों नामा आब' मनालिसा दैमारि आब' आं नोंनाव क्षमा बिदों नों बेफोरखौ एसे सान हायोब्ला जोंफोरनि न'आव फै एनडिएफबिनि खोथा सोंनोब्ला फै मोनथिनो लुबैदोंबा फै खोन्थाहरगोन माबे स्ट'रिखौ नांगौ बबे जायगायाव मा जाया जों बेफोरखौ खोन्थागोन गोसो दं जोंफोर आब'आ जिखिनि दाखालि फेसबुकआवहाय जेरैबायदि पस्ट खालामदों जेरैबायदि बाथ्रा बुंदों दुखुनांथाव कन्डेम खालामजाथाव बेफोर रावावहाय सिदा सिदि बाथ्रा मिन्थिबाय हारसाफोरजोंब्ला हारसाफोरनि मोनबा आब'खौ दिनै मानसिनि जातखौनो दोननाय नङामोन आब'आ सिन्था खालामदोंना खालामाखै जायफ्रा दिनै मार्टियास जादों जायफ्रा दिनै एनआइए केस आब'आ मोनथिगोन ना मोनथिया एनआइए केसआ दिनै मा जानानै दं आरो मोनथियाखैबा गुवाहाटियाव थां कर्टआव थांना एनआइएनि उकिलफोरखौ लोगो लाहैथां एनडिएफबिनि एनआइए केस नांनाय सेंग्राफोरनिया मा अबस्था जानानै दं बेखौ नोङो मोनथिथां सोरबा डक्टर अनजालि दैमारि सोरबा अनजालु बसुमतारी सोरबा गबिन्द बसुमतारी सोरबा फेरेंगा बेफोरखौ लोगो लानानै लाब गैया फेरेंगानाव थाङोब्ला गबिन्द बसुमतारीनाव थाङोब्ला बायदिसिना खोथा बुंहरजागोन आब'आ ओंखायनो नों जुदि थारैनो हारिनि खोथा एनडिएफबिनि खोथाखौ जुदि सानदोंब्ला आब' मनालिसा दैमारिया जुदि सिन्था खालामदोंबा दिनै थां एनआइए केसआव रन्जन दैमारि सारनि खाथियाव थां नोंनो थन्न खोथाखौ बुंहरगोन दिनै आं नोंसोरखौ बुंनो समायामोन आब' मनालिसा दिनै समायामोन थेवबो आं समायाब्लाबो नोंखौ बुंनो गोनां जादों खारन आब'आ आंनिख्रुइ बैसो गोरा देरसिन ओमफ्राय लेखा गोरों दिनै सासे मास्टार मानसिखौ टिचार मानसिखौ दिनै बेफोरबायदि बुंनो समायामोन नोंसोर दिनै स्टेप बाय स्टेप मानसि बरनग्रासो दिनैहाय टिचार माने जों बिसोरखौ सनमान होनांगौमोन नाथाय आब' नोंनि जाखिनि बाथ्रा बुंनाय आं बावहाय आं एसे नोंनि एगेन्स्टआव बाथ्राखौ बुंनाय जाबाय दिनै नोङो जेबो साननो नाङा गाज्रिबो मोननांगौ दरखार गैया आब' खारन आं नोंनि जाखिनि बाथ्रा बुंनाय बावहायसो नोङो एनडिएफबिखौ बुजायनाय साइसआव बाथ्राखौ बुंदों एनडिएफबिनि सोद्रोमाफ्रा बुजायजायो बेसेबां बुजायजाबावनांगौ बेसेबां खोनासंबावनांगौ सोरनि बाथ्राखौ जों खोनासङाखै ना प्रमदनि ना गबिन्दनि ना फेरेंगानि ना सावरायग्रानि ना नैबे नोंसोरनि बे अदालगुरिनि नैबे एमसिएलए सानजारांनि ना बड'सानि ना सोरनिखौ जों खोनासङाखै खोनासंजोबदों सानजाराङालाय सोर बिलाय सानजाराङालाय माथो मावदों बिलाय एनडिएफबिनि बारैलाय दिनै सासे एमसिएलए जानानै प्रमद बर'नि खिबुखौ बिबो गारनो हाया मा मावदों बिबो जेबो बुंनो हाया बिफोरबो हाया जेबो बुंनो हाया बिसोरबो जेबो बुंनो हाया बिसोरो प्रमद बर'आ जा बुङो नोंसोर जुदि बिदि खोथा बुंदोंबा एमसिएलएनिफ्राय खाट नोंसोर नेक्स्ट बार टिकेट मोना नै बेफोरबायदि खोथा बुंबानो स्रि
रनजित बसुमतारियालाय माथो बुंनो हानो नेक्स्ट बाराव नों टिकेट मोना UPPL निफ्राय जोबना थाबाय गैला बे मा खालामगोन NDB खौ जानला मोनला ओरैनो बुजायबाय जों बहुत मानसिफोरजों बुजायजाबाय इन्टेलेक्चुवेल बिथांफोरजोंबो जों बिसोरजोंबो जों बुजायजाबावबाय बुंजाबावबाय जों सोङो जोंफोरखौ जों माबा मोनसे लाइन खालामनानै हो जों बुङो कन्ट्रेक्टरफोरखौबो जोंखौबो माबा मोनसे लाइन खालामनानै हो साफा साफा सोर खालामदों बर'नि गेजेरावलाय सोर कन्ट्रेक्टरफ्रालाय दिनैनि दिनावलाय सोर साबसे NDB नि मानसिफोरखौलाय मोजाङै बेबहार खालामदों खालि जौ लायनांगौ लोंहोनांगौ बेखौसो इउज खालामदों बर'नि कन्ट्रेक्टरफ्राबो बर'नि माहाजोनफ्राबो बेखौल' बाहायदों जौ लोंहोनांगौ बुथारजोबनांगौ बेफोरबायदि खालामदों आब' नों नाय मोजाङै आं बेखिनि बाथ्राखौ बुंनो सानाखैमोन NDB आ दिनै जौनि थाखाय खथ' मानसि बुजादों दिनै NDB नि सोद्रोमाफ्रा लोंनांगौ नामा हा सोरनिबो थुसोमनायाव दिनैहाय जौ लोंनांगौ मानांगौ लाइथां लु न' नोंबो लों जेबो जाया आफादा डिसबेन्ड जालांबाय बेफोरबायदि खोथा बुंजानांगौ नामा जोंफोर दिनैसिमबो सान आब' आं बेखिनि बाथ्राखौ आं ओरैनो बुङाखै दिनै गोबां बाथ्रा बुंबावनांगौ दंमोन केसनि बारै आब'आ नों उकिलफोरनाव सों ओमफ्राय आरो NIA केसनि बारै गुवाहाटीयाव थांनानै सोंहैथा दुखु नाङो आब' नोंनि जिखिनि बाथ्रा बुंनाय आं बुंनो गोसो गैयामोन नोंसोरनि खोथा तर्का तर्किया सोरजों जालायनांगौमोन डक्टर अनजालि दैमारिमोनजों आरो नोंसोरजोंसो बे लेभेलजों जालायनांगौमोन खिन्थु आं दिनै आब'खौ बुंदोंब्लाबो आंनि गोसोआव बिराद दुखु नांदों आब' दिनै नोंसोरबायदिखौ जों बुंनो समाया आब' नोंसोरनिफ्राय जों गोबां सोलोंनांगौ दङ आं सोलोंनांगौ दङ होननानै आं सानो दिनैहाय बेखिनि बाथ्राखौ आं बुंनानै आंनि गोसोआव आघात मोनदों आंनो गावनो आब'खौ बुंनानै गावनि बिमानि बैसोनि समानफोरखौ आरो गावनि बिब'खौ असे बिब'खौ बिदि बुंनायखौ आंनि गोसोआव दुखु नांदों दा जाथों आब' इसोरनि अननायाव उनफ्रावबो मोजाङै स्टेटमेन्टखौ होगोन आरो जुदि स्टेटमेन्टफोरखौ होयोब्ला एसे सानै हयै मोजाङै होयोब्ला मोजां जागोन होननानै आं सानो जों दिनैहाय निरुपाय जोंखौ रावबो नागिरा जों गोग्लैयोब्ला जोंखौ रावबो बोखाङा आब' नोंसोरबायदिया आन्थि जोंखौ बोखांनाय नङा जोंनि सेंग्राफोरा दिनै मानो साफा साफा थैलांनो हमदों आब' जोंनि गथ'फोरा मानो साफा साफा फाग्ला जानो हमलांदों आब' मनालिसानि सिम आं बेखिनि बाथ्राखौ बुंदों आब' मनालिसाया दिनै सासे केन्सार जानानै थैदों बेखौ मोनथिगोन ना मोनथिया बि हास्थाय होननानै बुङो गहपुर साइडनि मानो थैखो आब' बिसोरो जोंनि गोसोआव दुखु नाङा जों बेरामाव थैस्लायस्लाय जों गाव जाना थैनायानो स्रामोन बेमाराव मानो थैनांगौ आंनि हिन्जावखौ दुखु खस्थ' होनाय आंनि फिसा हिन्जावखौ दुखु खस्थ' होनाय आंनि बिमा बिफाखौ दुखु खस्थ' होनाय बेनि अनगायै जेबो गैया जों बिनि सिगां गुलिजों थैनाय मोनबाबो जों स्रामोन गावथार जाब्लाबो जों स्रामोन रावबो जोंखौ बै समाव थैनाय समाव आय' होननाय नङामोन दा थैब्लाबो जोंखौ रावबो आय' होननाय नङा जों बे अबस्था जानानै दं मानोथो दिनै बाक्साफोर बायदियाव लामा लामा प्लास्टिकफोर खनथुमलाबायनानै दिनै फाग्ला जानो हमदों सोर खालामदों बेखौ प्रमद बर' खालामदों बेखौ आरो गबिन्द बसुमतारी खालामजोबदों बिसोरो रनजित बसुमतारी गाद्दारि बर'नि थै गैजारोङि बर'नि लिडारफ्रानो थै गैया सालाफ्रा थै गैया बर'नि सिन्था खालामो होनबा एनडिएफबिनि जारिमिन एनडिएफबिनि हिस्टरि बेफोरखौ फोजोबजोबनो नागिरदों रनजित बसुमतारी गबिन्द बसुमतारी ओमफ्राय फेरेंगा माबा नैबे प्रमद बर' बिसोरनो फोजोबजोबदों नागिरदों एनडिएफबिया दिनै मा मावाखै एनडिएफबिया दिनै मा खालामाखै एनडिएफबि जुदि गैयामोनबा बर' जाथिया थांना थानांगौआ गोब्राब दङमोन होननानै आं सानो जायगा जायगा मुस्लिमा जाजोबगौमोन ओंखारनो हायामोन बर' जाथिया नंब्लानो आइजो सासे थांब्लानो रेप खालामजायोमोन ना गुरनो थांब्लाबो बुरैयानो जा मायानो जा रेप खालामजादोंमोन मानो खालामजादोंमोन आब' एनडिएफबिया ओंखारनानै बेखिनिया टटेलि एसेब्लाबो खम जादों दिनै बुङोब्ला गोलाव जायो आब' थ' भिडिअआ गोबां गोलाव जाबाय आंबो गोलाव खालामनोबो सानाखैमोन आब' मनालिसानाव आं जोबथारनायाव बेखौल' बुंगोन आं खमाल' बिगोन आब' आं नोंखौ बुंनो समायामोन नोंसोरनि खोथा बुंलायनाया नोंसोरनि लेभेला नोंसोरनि वेटआ नोंसोरनि अजना डक्टर अनजालि दैमारिमोन बिसोरजोंसो लेभेला दङमोन आब' थेवबो आं नोंनि जुनियर जानानै
आब'खौ आं माखासे बाथ्राखौ आं बुंनाय जाबाय हजम खालामनो हायाखै आंनि गोसोआव हजम खालामनो हायाखै ndfb बुंनाय लगे लगे रन्जन दैमारि सारखौ बुंनाय जायो आब' दुखु नाङो आंनि गोसोआवहाय थ' लोगोफोर आं भिडिअखौ गोलाव खालामनायबो जाबाय आं बारा गोलावबो खालामनो सानासै दा बेखिनियाव दोनथ'बाय जय बर' हारिनि